गेट इन्डियानिखौ नायनो थाखाय अखाबो हाबाय बिरादनो अखा हादों सब इन्डियानि जाजोब मानसिफोराबो अखाबाय इन्डियानि नायग्राया अखा हाबाय ओमफ्राय जाय देरहादों देरहानाय टीमफोरखौहाय गेलेग्राफोरखौ बरायनो थाखाय याव लामायाव नेदों प्रग्राम जानोसै अखा हाबाय ओमफ्राय जों फासिबाय जों ओंखारनानै थांनो हाला अखा हालाबो बोरै थांबावनो जोङो लामायानो गैला मानसिफोरखौ नुदों मारै थाथेजोबबाय फैगासिनो बेक केमेराजों देखायनो
से लग रहा है। हम कहाँ से घूमेंगे? पूरा ऐसे घूमना पड़ेगा हमको? ओ माय गॉड, नै ओरै गिदिंलांजोबनानै थांनांगौ। नैबे स्टेडियामखौ नुदों। इसके बेनि सिङाव फाइनाल मैच जागासिनो ना पारु? एथ' समायना ना स्टेडियामा। नुदों बिहिरखौ? नै बेनो लुसेल कातारनि बयनिफ्राय देरसिन। बेनो कातारनि बयनिफ्राय देरसिन स्टेडियामा। बेयावनो फाइनाल मैच जायो। फिफा वर्ल्ड कापआवबो इयावनो जादोंमोन, दिनैबो इयावनो जादों। दिनै बयबो मिथिगौ ना फाइनाल एशियान कापनि। मानसिफोरखौ नायदो इसिबां क्राउड। قطر عدد المحاولات हाँ यही तो हो रहा है, चल रहा है। हाथ हिल रहे हैं।